मानाव गेदेर बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' सार आरो डिपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार गबिन्द बसुमतारी सार आरो गुबुन गुबुन बिफानाव थानाय इएमफोर आरो एमसिएलएफोर नोंथांमोननिसिम आं गुरै खावलायहरनाय जाबाय बे समाव मबाइलाव ओरैबायदि बुस्थु नुबाय थाबाय बे बुस्थुआ ओरैबायदि मोनसे लासिं सिं जागासिनो दं जोंनि ओनसोलफ्राव बे जाहैबाय चेयारमेन बिनायनि हाबाफारि पिसिडिसि चेयारमेननि गोबां मानसिफ्रा बिदिनो बिदों आरो टिसिएलसिसि चेयारमेनबो गोबां मानसिफ्रा बिदिनो लुबैदों आरो गसाइगाव साइडथिंनिफ्राय ओरैबायदि मोनसे दुखु मोनलायनाय निउस हगारगासिनो दं जे चेयारमेन बिदोंमोननो बिथांनि नामा गैया दा बिनिखायनो बेफोरबायदि लासिं सिं निउसखौ आङो मबाइल खेवबानो नुबाय थानायखौ मोननो हाबाय आं बिराद लाजिनाय मोनदों जे बे परिबर्तननि सार्थाव मानो बिदि लुबैनाया बारा जाखो आं बेखौ बुजिस'नो हायाखिसै दा बिनिखायनो आङो बे सारमोनखौ गुरै खावलायहरबाय जे मोनसे बिसिडिसिआव 10 जन 12 जन लुबैब्लाबो एप्लिकेशन खालामदोंब्लाबो केन्डिडेटनाव बिथांमोनखौ लाजोबदो किन्तु जायया नोंथांमोननि गाइडलाइन बानायनायाव मेट्रिक पास हिन्जावसाफोरनि आरो हायार सेकेन्डारि पास हौवासाफोरनि थाखाय बानायनाय गाइडलाइन दंमोन बे मथेनो हौवासाफोरखौ 10 जन 12 जन एप्लाइ खालामदोंब्लाबो हिन्जावसाफोरखौबाबो एप्लाइ खालामदोंब्लाबो बिथांमोनखौ मोनसे बिसिडिसि ओनसोलनि गावबागाव बे बिसिडिसिनि ओनसोलाव मोनसे एलपि स्कुलफ्राव मोनसे अरेलनि इन्टारभिउ लानानै बे इन्टारभिउनि गेजेरजों बिथांमोनखौ पास जानायाव सोर बांसिन नाम्बार मोनगोन बिथांमोनखौनो चेयारमेन सायख'नानै होदो होननानै आङो गुरैयै नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय सारमोननिसिम खावलायहरनाय जाबाय मानोना बेबायदिखौ खालामालाबा गोबावै दोनबाय थायोब्ला गोबां बिदिनो लुबैनाया बारा जागोन बेबो बिगोन दाबोनो जोङो नुबाय मोनसे गामियाव 10 जन 8 जन गाहाम बिनाय दङ दा बिदिथ' बेखौ होनो हाया बेनिखायनो जायफ्रा ओइचएस पास हौवासाफोर आरो जायफ्रा मेट्रिक पास हिन्जावसाफोर बिथांमोना जुदि एप्लिकेशन खालामदोंब्ला बिथांमोनखौ बावैनो बे सप्तानि बिथोरावनो मोनसे इन्टारभिउ लानानै रिटेन इन्टारभिउ ला बिनिफ्राय लोगो लोगो बिनि रिजाल्टखौ 1 घन्टानि बिथोरावनो हो बिनिफ्राय जाययानो नम्बरखौ बांसिन मोनगोन बिथाङानो पास जागोन आरो सोरबाया जुदि सानै मानसिया जुदि समान नम्बर मोनदोंब्ला बिथांमोननिफ्राय आरोबाव खेबसे रिटेनलि आरो इन्टारभिउ होफिन मोननैसो कुइसन बेनिफ्राय बिथांमोननिफ्रायबो पास जानायखौहाय बासिनो हागोन दा बेबायदि खालामनानै आङो बे मेम्बार बिसिडिसि चेयारमेननि सेलेक्सनखौ आरो टिसिएलसिसिनि चेयारमेननि सेलेक्सनखौ आं खालामजानो लुबैबाय आरो माने बाराद्राय नुबाय आं मबाइल खेवनो हायि बायदि नुबाय जे मबाइल खेवबानो खालि बिसिडिसि चेयारमेन लुबैनाय मबाइल खेवबानो माबा आंनि नामा गैया चेयारमेन एप्लाइ खालामदोंमोन आंखौ बिदिनो नुस'नाखिसै होननाय बेबायदि आं बिराद लाजिनाय मोनबाय आरो मबाइलखौ खेवनो हायि बायदि मोनबाय आंनिथ' मबाइला गंनै दं बेनिखायनो आङो खावलायबाय सारमोनखौ जे प्रमद बर' सार आरो गबिन्द सारमोन आरो गुबुनफोर नोंथांमोना बे आं बुंनाय बायदि नङाब्लाबो एसे बेलेग सिस्टेमावब्लाबो 10 जन बिदोंबाबो 10 जननि मोनसे इन्टारभिउ लादो बबेबा एलपि स्कुलाव जेनेबा मोनसे बिसिडिसिआव 10 जन बिदोंब्ला बेखौ बे बिसिडिसिनि आन्दाराव बबेबा एलपि स्कुलाव बेखौ रिटेन इन्टारभिउ लादो बेनिफ्राय बै बिसिडिसिआवबो बेबायदि खालामदो बिदिनो खालामनानै बे सानसेनि बिथोरावनो बे प्रग्रामखौ फोजोबनानै बिथांमोननि सेलेक्सननि खामानिखौ मावनानै होयोब्ला अब्ला बे लुबैनाया कन्ट्रल जासिगौ होननानै आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय सारमोन अन्नानै जायफ्रा क्वालिफाइ डकुमेन्ट सहित आरो जिखुनु नोंथांमोननि गाइडलाइन बायदियै जायफ्रा क्वालिफाइ बिथांमोनखौनो बेयावहाय फर्म फिलआप खालामनानै बिथांमोनखौनो इन्टारभिउआव जिरायहोदो आरो बे इन्टारभिउनि गेजेरजोंनो बिथांमोननि चेयारमेननि एपइन्टमेन्टनि खामानिखौ थाबैनो मावनानै होदो आं बेखौ आखाइ खबजानानै खुलुमहरबाय सारमोन नोंथांमोना बेखौहाय गोबाव खालामालाबासिनो बे खामानिखौ थाबैनो मावबा आङो जोबोद गोजोनगौमोन आरो गोबां मानसिफ्राबो गोजोननाय मोनगौमोन मानोना लुबैनाया बारा जाबाय बेबो लुबैयो बैबो लुबैयो सोरबा 6, 7, 8, 9आबो लुबैग्रा जालायलांबाय सोरबायाथ' बिदिनो फरायैया सिन्थायनो लुबैग्रा जालायलांबाय लुबैनायखौनो दा खोनासंनो हाला जों सेन्टारफ्राव ओंखारनो हाथावै बायदि जाबाय बेबो लुबैयो बिदि आरो सोरबा माने स्पेलिं लिरनो रोङैफ्राबो लुबैग्रा जालायलांबावबायसो बे बिटिसिनि फुल फर्म बिटिआरनि फुल फर्म आरो बे जोंनि बिटिसिआव बेसेबांथा कनस्टिटुयेन्सि दं सोर साबेसे इएमफोर दङ आरो एमसिएलएनि हमस्टिया खैथा बेफोरखौ मिथियैफ्राय लेखा रोंथारैफोर सिन्थायनो लुबैग्रा जालायलांबाय दानिया दा बिनिखायनो आं खावलायनो सानबाय सारमोनखौ जे सिएम सार आरो डिपुटि सिएम सार नोंथांमोना बेनि डिसिसनखौ फाइनाल खालामना होदो बिदिनो बिसिडिसि वाइसआव इन्टारभिउ जिरायहोनानै बिथांमोननि सेलेक्सननि खामानिखौ बावैनो खालामनानै होदो आङो गुरै खावलायहरनाय जाबाय जाहाथे गोजोन हान्थि परिबेसा जाहाथे जायो आरो गोजोननायै माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ एक्सन प्लेन आरो प्रायरिटि लिस्टनि खामानिफोरखौ जाहाथे मावलांनो हायो आं गुरैयै सारमोननिसिम गुरैयै बे आंनि गोसोनि हास्थायनाय आरो बुजिनायखौ जासिहरनानै गोदान बोसोरनिबो खुलुमनाय जासिहरनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेयावनो दोननानै आङो खावलायहरबाय गोजोन्थों सारमोन।